Hello, good morning बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। गिबियावनो आसा खालामो बयबो मोजां दङ, लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना। Hello, hello, good morning लोगोफोर। Hello, hello, good morning लोगोफोर। Hello, hello, good morning। खोनादोंना खोनायाखैथाय लोगोफोर? हेल' हेल'। खोनादोंना खोनायाखैथाय लोगोफोर? हेल' हेल'। हेल' हेल'। हेल' हेल'। दाबल खोनाबाय नामा? मानो एफा क्लास फरायनाया खोनायाखै मानो? क्लास फरायनाया खोनायाखै मानो? बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि रासि फरायनाय भिडिअआव बरायबाय। दिनै 7 नभेम्बर 2024 बिस्थिबार। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा रासिफोरखौ फरायनो थांगासिनो। नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गिबियावनो दं मेष राशि। मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाबथानानै थानाय खामानिफोरा जाफुंगोन। नोंथांनि खामानिफोरा नोंथांखौ मान सनमान मोनहोगोन। बाहागिफोरजों दान्थे बिदान्थे जानो हागौ। गोजान था। गावनि रागाखौ हमथाना लानांगोन। रागाखौ गावनि सायाव साग्लोबनो दाहो। फालांगिनि थावनियाव थासारिया मोजांसिन जागोन। धोन मोननो हागोन। सावस्रिया दिनै उदैजों सोमोन्दो जेंनाफोर नुजाथिनो हागौ। जिउ लोगोरिजों सोमोन्दोखौ मोजां खालामनो नाजानांगोन। नोंथाङा दिनै आफा बिष्णुनि फुजा खालाम। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गुफुर गाब आरो लाखि नाम्बारा 7। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनै गोजान जानथायनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। खामानिफोराव नुजाथिनाय जेंनाफोरा गोजान जागोन। फैसा एबा राङा नोंनि फारसे फैगोन। लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। फालांगि एबा बिजनेसाव खहा जानो हागौ। साबधानै था। सावस्रिया मोजाङैनो थागोन। न'खराव आबहावाया रंजाथावना जागोन। मावख'आव मावख'गिरिफोरनि मदद मोनगोन। नोंथांनि खरसाया बांनो हागौ। जुलि जाखांनाय सुबुंफोरनि थासारिया गोजौ गाहायै थागोन। नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि फिथाइ दान खालाम।
नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा क्रिम गाब आरो लाखि नाम्बारा 2। मिथुन राशि नोंथांनि खामानि मावनो हानाय गोहोआ बांगोन। मोजां मोनलायग्राफोरनि जिउआ जाफुंसार जागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा जाना फैगोन। हरखाबैनो दावबायनायनि खाबु मोननो हागौ। नोंथाङा जेब्लाबो फैसानि बागै सानाब्ला मोजां जागोन। फालांगियाव आय जानायनि खाबु मोनगोन। लोगोफोरजों बायजोआव बेरायनो मोनगोन आरो गोथाव जाग्रा जामुं मोनजागोन। खामानियारि थावनियाव नोंथाङा मान मोननो हागोन। नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि गोदै मेथाइ जाहो। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 5। कर्क राशि नोंथाङा दिनै दाहार होलाय लालायनिफ्राय जानगार थानांगोन। नखरनि सुबुंफोरनो गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायना ला। जाग्रा जामुंफोरखौ साबधानै जानांगोन। सावस्रिखौ लाना दुखु सोमजिनो हागौ। गोजान जानथायनि दावबायनायनिफ्राय गोजान थानांगोन। फालांगियाव सानै हयै आगान होनांगोन। नोंथाङा दिनै नाङै खसा जानायफोरखौ होबथानांगोन। नोंथाङा दिनै खुगानि रावखौ बाहायनांगोन आरो सोदोबफोरखौ हमथाना लानांगोन। रां थिसननायाव मोजाङै सानै हयै थिसननांगोन। नोंथाङा मोसौ गायनो रुटि जाहो। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गोथां गाब आरो लाखि नाम्बारा 2। सिंह राशि नोंथाङा दिनै गावनि बिबानफोरखौ मोजाङै बुजिनांगोन आरो बिबानखौ मोजाङै फालिनांगोन। नोंथाङा दिनै सुबुंफोरजों मिलि-जुलि थानो हागोन। गोबां आय मोननो थाखाय खामानियाव सोलायनाय लाबोनांगोन। फिसाफोरजों दान्थे-बिदान्थे सोमजिनो हागौ। दिनैनि समाव गोनां थिरांथाफोरखौ सानै हयै गिदिर गुरुफोरनि एबा गिदिर सुबुंनि थिननायजों मावनांगोन। फरायसाफोरनि फरायनाया समानारियै थांगोन। जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ मोजां जागोन आरो मान-सन्मान मोननो हागोन। नोंथाङा दिनै गावनि अहंकारखौ गारनांगोन। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 5। कन्या राशि दिनैनि दिनाव नोंथांनि मावख'आव आरो नखराव थासारिया आरो आबहावाया मोजां थानायनि थाखाय गोसोआ रंजाथावना जागोन। सरकारि साख्रि मावग्राफोरा दिनै गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय मोजां मान-सन्मान मोनगोन आरो हेफाजाबबो मोनगोन। जिउ लोगोरिया सम होनो हायैनि थाखाय नांज्लायनाय सोमजिनो हागौ। नखरनि खोथा बाथ्राखौ खोनासंनांगोन। नोंथाङा दिनैनि दिनाव जौगानायनि फारसे गोदान लामाफोर मोननो हागोन। फालांगियाव रां थिसननो थाखाय समा मोजां। खस्थ' मावनो थाखाय फावसायना दाथा। नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि फिथाइ दान खालाम। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 1। तुला राशि तुला राशिनि सुबुंफोरा खामानियारि थावनियाव उथ्रिसार जानो हागोन। नोंथाङा रागा जोंनायखौ हमथानांगोन आरो रागाखौ गावनि सायाव साग्लोबनो दाहो। बोराय-बुरि सुबुंफोरा गोजाम बेमारजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। पार्टनारशिप एबा लोगोजों थुबुर जाना खामानि दामाव। फालांगियाव मोजाङैनो Good नोजोर होनांगोन। morning, Bajay. Thank you so नोंथांनि खरसाया much. Bajay, बांगोन thank आरो you, thank धोन you. दिहुननाय रांनि Same to फारसे you. नोजोर From Brian होनांगोन। and फिसाफोरनि सावस्रिखौ लाना दुखु सिन्था सोमजिनो हागौ। नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो आथा दान खालाम। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा फान्थाव गाब आरो लाखि नाम्बारा 5। वृश्चिक राशि नोंथाङा दिनै गुबुन सुबुंफोरनि मदद लानो हागोन। गारि मटर सालायनायाव दुखु मोननो हागौ। खुगानि रावखौ हमथानानै गुरै राव बाहायनांगोन। नाङै खरसा जानायखौ बांनो दाहो। दिनैनि दिनाव माबाफोर जेंना सोमजिनो हागौ। नखराव दान्थे-बिदान्थेखौ बांनो दाहो। फालांगियाव आय मोननायनि खाबु दं। नोंथाङा दिनै कर्ट केसनिफ्राय गोजान जाना थानांगोन। नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि फिथाइ जाहो। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा फुरला गोमो आरो लाखि नाम्बारा 9। धनु राशिनि सुबुंफोरा दिनै भाग्यनि हेफाजाब मोननो हागोन। गावनि अलसिया भाबजों सौहैनांगौ जायगायाव गोबाव दाखालाम। खामानियाव जाफुंसार जानो हागोन। सुथुरफोरा नोंथांखौ खहा जाहोनो हागौ। साबधानै थानांगोन। राङारि थासारियाव सोलायनायनि खाबु दं। फालांगिजों सोमोन्दो खामानिफोरा जाना फैगोन। नोंथाङा दिनै मोजां खौरां मोननो हागोन। नोंथाङा दिनै लोगोफोरनिफ्रायबो साबधान थानांगोन। फरायसाफोरा दिनैनि समाव उथ्रिसार जानो हागोन। नोंथाङा दिनै मोसौ गायनो रुटि जाहो। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गोमो गाब आरो लाखि नाम्बारा 3। मकर राशि
दिनैनि समाव नोंथाङा समाजनि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन आरो गोनां जानाय सुबुंफोरनि मदद खालामनो हागोन। नोंथांनि लेथेर फेथेर जाना थानाय खामानिया जाना फैगोन। राङारि थासारिया मोजां जानायनि थाखाय माखासे जेंनाफोरा स्रां जागोन। नखराव आबहावाया मोजाङै थागोन। नोंथाङा जेखि खामानि मावा मानो मावख'गिरिफोरनि मदद मोनना खामानिया मोजां जागोन आरो आबहावाया रंजाथावना जागोन। धोन आरजिनायनि खाबु मोनगोन। फरायसाफोरा गोसो होना फरायनांगोन। नोंथाङा दिनै बायजोआरि दाउफोरनो आदार जाहो। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा खुरनि गाब आरो लाखि नाम्बारा 4। कुम्भ राशि केरियार एबा खामानिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय समा मोजां। लोगोफोरनि आइडियाजों खामानि मावब्ला मुलाम्फा मोननो हागोन। धोन आरजिनायनि थावनियाव सोलायनायनि खाबु दं। खामानिफोरनि थाखाय नोंथांनि खरसाया गोबां बांगोन। मेलेमारि जेंनाफोर सोमजिगोन। थेवब्लाबो रागा जोङाब्ला मोजां जागोन। फालांगियाव आय मोननो हागोन। मोसानाय दामनाय देनायजों सोमोन्दो सुबुंफोरा उथ्रिसार जागोन। नखरनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांना लानो समा मोजां। मोजां मोनलायग्रा सुबुंफोरखौबो मिलायना होनो हागोन एबा बिसोरनि मोजां मोननायखौ फोरमायथिना होनो हागोन। दिनैनि समाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो जाग्रा आदार दान खालाम। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 9। मीन राशि सोरनिबा खुगानि राव एबा बाथ्राया नोंथांखौ दिनैनि समाव दुखु सोमजिहोनो हागौ। माखासे सुबुंफोरा गुबुननि थाखाय रां खरसा खालामगोन, जायनि थाखाय नखराव एसे दुखु नुजाथिनो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मावख'आव सोलायनायनि खाबु दं। फालांगिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव दावबायनो मोनगोन आरो बे दावबायनायाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि नुथायारि गोहोआ बांगोन। रां जमा दोननो थाखाय हुदा खालामनांगोन। नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा खमला गाब आरो लाखि नाम्बारा 7। नोंथांमोना दिनैनि बे राशि फरायनाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आइ बिमा लक्ष्मी देबिया आंजों लोगोसे नोंथांमोननिबो नखराव रां रुफा थाखा फैसा आरो बयनिबो मोजां जिउ राहा लामा हरथों आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर। हेल' थेंक इउ स' माच आंनि लाइभ समावहाय नुजाफैनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर। कमेन्ट डाबल जानायखौ खालामदोंमोनलै हायाखै आं। कमेन्ट डाबल जागासिनो दंना। कमेन्टआनो डाबल जादों। बोरै खालामनांगौ? सेभ टु लेटार खौ खालामबाय। एबारसो जागोन। थेंक इउ सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। हेल' आं दुगैनि दै दसे। लोगोफोर दुगैनि दे आं दे।
आं एसे दुगैनि दे 2 मिनिटल' 2 मिनिटआवनो जायो आंना दुगैदों दुगैदों गरसेल'
Hello, hello, hello. Good morning, everyone. Comment, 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 please, comment. Mana comment sudah kenapa? Aduh, ada pusat ya. Oh, hello, hello, saya dong. Hello, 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 hello. Dia gudung lah, dia gudung. Pusat lah, kenapa?
केन्टिनाव ओंखाम जाहैनांसिगोन 8था जाबाय हेल' गुड मर्निं गासैनिसिम गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय सोर सोर दङ कमेन्ट खालामदे अननानै दानिया दुगैखांबाय गोजोन फुंबिलि बयनिबो नमस्कार बिसोर राशि खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि राशि फरायनाय भिडिअ'आव बरायबाय दिनै 7 नभेम्बर 2024 बिस्थिबार दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फाग्लामुथि एबा राशिफोरखौ फरायनो थांगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअ' गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गिबियावनो दं मेष राशि मेष राशिनि सुबुंफोरनि थाबथानानै थानाय खामानिफोरा जाफुंगोन नोंथांनि खामानिफोरा नोंथांखौ मान सनमान मोनहोगोन बाहागिफोरजों दान्थे बिदान्थे जानो हागौ गोजान था गावनि रागाखौ हमथाना लानांगोन रागाखौ गावनि सायाव साग्लोबनो दाहो फालांगिनि थावनियाव थासारिया मोजांसिन जागोन धोन मोननो हागोन सावस्रिया दिनै उदैजों सोमोन्दो जेंनाफोर नुजाथिनो हागौ जिउ लोगोरिजों सोमोन्दोखौ मोजां खालामनो नाजानांगोन नोंथाङा दिनै आफा बिष्णुनि फुजा खालाम नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गुफुर गाब आरो लाखि नाम्बारा 7 वृश्चिक राशि नोंथाङा दिनै गोजान जानथायनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन खामानिफोराव नुजाथिनाय जेंनाफोरा गोजान जागोन फैसा एबा राङा नोंनि फारसे फैगोन लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागोन फालांगि एबा बिजनेसाव खहा जानो हागौ साबधानै था सावस्रिया मोजाङैनो थागोन नखराव आबहावाया रंजाथावना जागोन मावख'आव मावख'गिरिफोरनि मदद मोनगोन नोंथांनि खरसाया बांनो हागौ जुलि जाखांनाय सुबुंफोरनि थासारिया गोजौ गाहायै थागोन नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि फिथाइ दान खालाम नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा क्रिम गाब आरो लाखि नाम्बारा 2 मिथुन राशि नोंथांनि खामानि मावनो हानाय गोहोआ बांगोन मोजां मोनलायग्राफोरनि जिउआ जाफुंसार जागोन थाबथानानै थानाय खामानिफोरा जाना फैगोन थाबैनो दावबायनायनि खाबु मोननो हागौ नोंथाङा जेब्लाबो फैसानि बागै सानाब्ला मोजां जागोन फालांगियाव आय जानायनि खाबु मोनगोन लोगोफोरजों बायजोआव बेरायनो मोनगोन आरो गोथाव गोथाव जाग्रा जामुं मोनजागोन खामानियारि थावनियाव नोंथाङा मान मोननो हागोन नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो
गोमो गाबनि गोदै मेथाइ जाहो नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 5 राशि नोंथाङा दिनै दाहार होलाय लालायनिफ्राय जानगार थानांगोन नखरनि सुबुंफोरनो गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायना ला जाग्रा जामुंफोरखौ साबधानै जानांगोन सावस्रिखौ लाना दुखु सोमजिनो हागौ गोजान जानथायनि दावबायनायनिफ्राय गोजान थानांगोन फालांगियाव सानै हयै आगान होनांगोन नोंथाङा दिनै नाङै खरसा जानायफोरखौ हमथानांगोन नोंथाङा दिनै खुगानि रावखौ गुरैयै बाहायनांगोन आरो सोदोबफोरखौ हमथाना लानांगोन रां थिसननायाव मोजाङै सानै हयै थिसननांगोन नोंथाङा दिनै मोसौ गायनो मिथिजाहो नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गोथां गाब आरो लाखि नाम्बारा 2 सिंह राशि नोंथाङा दिनै गावनि बिबानफोरखौ मोजाङै बुजिनांगोन आरो बिबानखौ मोजाङै फालिनांगोन नोंथाङा दिनै सुबुंफोरजों मिलि जुलि थानो हागोन गोबां आय मोननो थाखाय खामानियाव सोलायनाय लाबोनांगोन फिसाफोरजों दान्थे बिदान्थे सोमजिनो हागौ दिनैनि समाव गोनां थिरांथाफोरखौ सानै हयै गिदिर गुरुफोरनि एबा गिदिर सुबुंनि थिननायजों मावनांगोन फरायसाफोरनि फरायनाया समानारियै थांगोन जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ मोजां जागोन आरो मान सनमान मोननो हागोन नोंथाङा दिनै गावनि अहंकारखौ गारनांगोन नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 5 कन्या राशि दिनैनि दिनाव नोंथांनि मावख' आरो नखराव थासारिया आरो आबहावाया मोजां थानायनि थाखाय गोसोआ रंजाथावना जागोन सरकारि साख्रि मावग्राफोरा दिनै गोजौ मासिनि सुबुंफोरनिफ्राय मोजां मान सनमान मोनगोन आरो हेफाजाबबो मोनगोन जिउ लोगोरिया सम होनो हायैनि थाखाय नांज्लायनाय सोमजिनो हागौ नखरनि खोथा बाथ्राखौ खोनासंनांगोन नोंथाङा दिनैनि दिनाव जौगानायनि फारसे गोदान लामाफोर मोननो हागोन फालांगियाव रां थिसननो थाखाय समा मोजां खस्थ' मावनो थाखाय फावसायना दाथा नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि फिथाइ दान खालाम नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गलाब गाब आरो लाखि नाम्बारा 1 तुला राशिनि सुबुंफोरा खामानियारि थावनियाव उथ्रिसार जानो हागोन नोंथाङा रागा जोंनायखौ हमथानांगोन आरो रागाखौ गावनि सायाव साग्लोबनो दाहो बोराय बुरि सुबुंफोरा गोजाम बेमारजों मोगा मोगि जानो गोनां जानो हागौ पार्टनारशिप एबा लोगोजों थुबुर जाना खामानि दामाव फालांगियाव मोजाङैनो नोजोर होनांगोन नोंथांनि खरसाया बांगोन आरो धोन दोनथुमनाय रांनि फारसे नोजोर होनांगोन फिसाफोरनि सावस्रिखौ लाना दुखु सिन्था सोमजिनो हागौ नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो आथा दान खालाम नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा फान्थाव गाब आरो लाखि नाम्बारा 5 वृश्चिक राशि नोंथाङा दिनै गुबुन सुबुंफोरनि मदद लानो हागोन गारि मटर सालायनायाव दुखु मोननो हागौ खुगानि रावखौ हमथानानै गुरै राव बाहायनांगोन नाङै खरसा जानायखौ बांनो दाहो दिनैनि दिनाव माबाफोर जेंना सोमजिनो हागौ नखराव दान्थे बिदान्थेखौ बांनो दाहो फालांगियाव आय मोननायनि खाबु दं नोंथाङा दिनै कर्ट केसनिफ्राय गोजान जाना थानांगोन नोंथाङा दिनै गोरिब सुबुंनो गोमो गाबनि फिथाइ जाहो नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा फुरला गोमो आरो लाखि नाम्बारा 9 धनु राशिनि सुबुंफोरा दिनै भाग्यनि हेफाजाब मोननो हागोन गावनि अलसिया भाबजों सौहैनांगौ जायगायाव गोबाव दाखालाम खामानियाव जाफुंसार जानो हागोन सुथुरफोरा नोंथांखौ खहा जाहोनो हागौ साबधानै थानांगोन राङारि थासारियाव सोलायनायनि खाबु दं फालांगिजों सोमोन्दो खामानिफोरा जाना फैगोन नोंथाङा दिनै मोजां खौरां मोननो हागोन नोंथाङा दिनै लोगोफोरनिफ्रायबो साबधान थानांगोन फरायसाफोरा दिनैनि समाव उथ्रिसार जानो हागोन नोंथाङा दिनै मोसौ गायनो रुटि जाहो नोंथांनि दिनैनि भाग्य गोनां गाबा गोमो गाब आरो लाखि नाम्बारा 3 मकर राशि दिनैनि समाव नोंथाङा समाजनि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन आरो गोनां जानाय सुबुंफोरनि मदद खालामनो हागोन नोंथांनि लेथेर फेथेर जाना थानाय खामानिया जाना फैगोन राङारि थासारिया मोजां जानायनि थाखाय माखासे जेंनाफोरा स्रां जागोन नखराव आबहावाया मोजाङै थागोन नोंथाङा जेखि खामानि मावा मानो मावख'गिरिफोरनि मदद मोनना खामानिया मोजां जागोन हेल' आरो लोगोफोर आबहावाया रंजाथावना दोनथ'नोसै होमबा जागोन दसेनो धोन लोगोफोर दे बाय बाय आरजिनायनि दे खाबु कमेन्ट मोनगोन बाय बाय फरायसाफोरा